बर'नि गोदान जांख्रिथाय 21 मुगानि बुहुम समाजजों समानै आगान सुरफानो आरोबाव गोदान मोनसे जांख्रिथाय। बे जांख्रिथाया नङा बियो राजखान्थि मोनथायनि, बे जांख्रिथाया नङा बियो सुबुंनि बेरेखा, बे जांख्रिथाया नङा बियो खुंथायनि बेरेखा। बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बर' हारिखौ जि गेरेमसा हारि महरै दानो सिमां नुदोंमोन, बिथांनि जि आद्रा सिमां बेखौ जाफुंहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2018 मायथाइयाव बड'फानि मुङैनो बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि बे मावथांखिखौ लादोंमोन। समाजारि सांग्रांथि हाजासनाय हाबाफारि लादों आरो बेनि गेजेरजोंनो जों नुदों आथिखालाव बर' समाजाव जोंनि लाइमोनफोरा जौ जुवाजों गेलेनाय, ड्राग्स लानाय बेफोरखौ जोङो होबथानो थाखाय हाबाफारिखौ लादों। बेनि उनावबो जोंहा बर' माहारिनि गेजेराव खोमसि फोथायनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, मानसि लांखानाय माखासे गाज्रि थासारिफोरा जोंनि बर' समाजाव गोदानै मोनसे जेंना महरै सोमजिदों आरो बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय रामफलबिल दख्ला दुलाराय फरायसा आफादा सानथामनि सुबुं सांग्रांथि हानजाफोरनि हाबाफारि लानानै बिथांमोना गामि गामि बेरायगोन। जों मिथिगौ
एबसु